Sini Asigatni, Sini Sa Ranjit MLA. Bo kaisa Prasenjit Charno, bo kaisa ব্যক্তিগত এতে খাই tongmani. Abo kaisa bo MLA tutui, bo kaisa abo hai personal এতে খাই tongmani, abo belakena saya, abo no lukurong ni bskango boro sanai nungton, abo ang kaisa nayo. Bobo hai personal এতে খাই, bobo hai hamya. Lai thangnai jarao bo bini mongoi kaisa case Khwlaimano no tuyoi, bo kaisa bini Facebook o kaisa awai hamya khlai ri mani abono akok rokno tuyoi roksanani bagai ang kijanayo. जों जेता जोंनि सार प्रसेनजित न जोंनि सार रन्जित अबाहाय मेडिया रग रिमानि आव बेलाय न हामया आंबो कायसा जे खुम्बुलंग तंख्रो आं निजिबो तंग बो आं निजिनो बो अबाहाय तुदुलि तंग इंगे जेता आ जे केस खाने ब्रै आबो बो अजरावो तंग ताम हिमबा बो लोकरंग ब्लेखिनो नायो सारिवो अबाहाय तुदुलि तंग आम बागै साबो नाय जाव खाय जोंनि सार प्रसेनजित आजरावो आं बो बिसिबो 2001 अबरंनि बिसिंगो बो जोंनो ब्लेखिन तुदुल तंग इंगे आबुरिनो बो ब्लेखिन तुदुलो आं निजे बायबो अबुरि थांगो फायो अबाहाय तुदुल तंलायनानि जों आजरावो तंगता आयनि कामिके बियां हासिङो आनि कामिंखे बर' मैदान जागा आब्रो तांगै खुमुलंग थांलायमानि गलाय जों आजरावो हंके जों एटिटिएफनि अबाहाय माने न आफ्रो एटिटिएफ बुओ तगो अबाहायके सातगो पितगो अबाहायता अबाहायनि बागै जों आजागो माथांका खुमुलंग माथांकाता गाब्रो नरो साबो सोबा खदम न दिनै 7% जोंनो तुदुलि तंगता आफ्रो एमने बुसुक बर रक तंगा गोबां मा बरं न तंग आंनि जिबो आनि नगो आं अनेखानि मामु संगि रगो माचारिखा आसक्ता ओंगे अबनो बबाहाय जाया सामुं तो ख्लाया अबनो र सावैनो हाथ आं नं मान जरतिखाय आं अबन बेलेनो माननो हाम्या अबाहाय हिंता जे बाइल ख्लायनाय न जिनि सारनजि न आं अबाहाय अबरं न र सातुन हने आं कयोता लुकुरं न ब सातुन ताइसा अबाहाय बर खामेया हनै फुनुकुइ साइ बिथुन हनै आं कयोता ओंगे जों आफ्रो नगो जों बेलेखिनो आफ्रो बिपद ओंगै तंगे लायखा बेमान मानसुगै तंखा ओंगे आजराबो जों के फनचाननाय करे खाननाय करे दैसनो जों हाम्या रकमा नोंखा ओंगे जोंनो आफ्रो बेलेखिनो ब तुदुलि साफा ओंगे आनि नुमान जरतिके बखिसाफन हाम्या ख्लाया अकक्ता आं जे साइमामानि मते हंगाय आबुरे ब बेलेखिनो बिरिमान नांजाक न आजराबो ब तुदुल थानिवो हंगाय बनो बाहायका बिरमान नाखा ब्रेखा जरा आबुरेनि बसाय हंगे थै थांगा ओंगे बनके जोबानाय करिखा ओंगे बनो जोबा थानिके बनो हाम्या हिंगाता जिनि 7% जिनो आबो बाजे केस ख्लाय आङो कुटसि बनो नायनाय बतो अबाहाय पासने एटेक खायनि कग्या बो आबनो सावैनो हातुन हने आं कयो माने आजराफ्रो नरक ते ताबु जे केस खलायनाय बोरै अबुरिनो बेलेन जोबा खाता ब जोबाखा आ केस फाय हने जों साइमानै ग फेसबुक दगो जों नुखा आम बागै जों जाजे नांगै जों माफाग्या माने न आसे बर खामिया बनो बाहायके अबाहायके ख्लायख्या ने आं मा साना बागै फायगा दानो आं गोसोखांगो आफ्रो जे नरे बस तंबाय रं दाव खमुजा तंबाय खोना तंबायो अनेकटा तंगो चिनि आंनि हिंगाय दा बिकास तंग ओंगे गोबां माना दङ खारै रग थांबायख्या सिना नरक बिनंगै खाब्रो हेने थांबायख्या बुदि जागा तंग तंसा बुइनगो बासा तंग ना बयनगो न तंगता ना एकटा जागा दा आमते केम हेके तंगाय मा एकटा जागाया आरो नक तांगै जे तांनाय बा तांगो बाहायके मा तंसा जाना नंनो एरन जाना ताबो नंनानै खुनु के लिसा जिनि पसंद साब खायदा चारिता